खुलुमबाय। दिनै 22 जुलाइ 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। मोजां खामानि मावनायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन, गोजोन मोनगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। बृष राशि। जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। दिनैनि समा मोजां सान। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मिथुन राशि। जेखि जाया शुभ खामानियानो मावा गोबाव सम लानो हागौ, गोसो हमथानानै थानांगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कर्कट राशि। जेखि जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन, साननाया जाफुंगोन, मोजां सान। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। सिंह राशि। मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा, गोसोखौ हमथा। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कन्या राशि। नखरनि सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ, सोमोन्दो गावस्रालायनाय जानो हागौ। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। तुला राशि। सोरनिबा जुनै माबाफोर मोननो हागौ, मुलाम्फा जागोन, गोजोन मोनगोन, मोजां सान। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि। बेफार फालांगि मावनायाव रांखावरि खहा जानो हागौ, सांग्राङै मावनांगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। धनु राशि। शुभ खामानि मावनो गोनां दङब्ला मावनानै लानो हागोन, गोजोननायखौ मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मकर राशि। माबाफोर मोजां खौरां खोनानो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। माबाफोर मुवा गोमानो हागौ, जिंगा सिनांगौआ बांगोन, गोसोखौ हमथा। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मीन राशि। मोजां खामानि मावनानै गावखौनो थुलुंगानाय मोननो हागोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।